जोङो नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै जोङो बरायनानै लायो आरो मिजिं थिबावदों फैबाय थानाय समाव जाहाथे नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो मोनसे फोथायनाय दङमोन जे मोनसे समाव बिटिसिनि लिडारफोरखौ जोङो खौसे खालामनो हागोन होननानै आरो बेखौनो सम दाननानै दिनै जोंनि बिपिएफ दोलोनि जयनिं जानो थाखाय मैखोम दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरा थांनाय 17 बोसोर बर' हारिखौ आरो बर'लेंखौ दैदेनबोबाय नाथाय हाग्रामानि दुष्कार्यनि थाखाय बिथांमोना हारि सिबिनायाव मोजाङै बाहागो लानो हाजोबाखैमोन हाग्रामानि बेक्तिगत स्वार्थखौ जाफुंहोनो थांनायनि जाहोनाव बिथांमोननि गोरबोआव दुखु मोनदोंमोन हारि सिबिनो मिजिं थादोंमोन बेनिखायनो डेम'क्रेटिकलि जोंनि इउपिपिएल दोलोआ गासैनोबो समान मोनथाय होनायनि जाहोनाव बेखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव बाहागो लाफैदों दा मोनसे खोथाया सैथो फैगौ समाव जोंनि मानब गेदेर चन्दन ब्रह्म बावैसो सिगांनि बिथाङा जयेन जालांबाय आरो खाम्फा बरग'यारि दिनै जोंजों जयेन जाफैबाय गोबां स' मानसि लानानै नोंथांमोना साननैसो नेथ'बाव हाग्रामाया गाव हारसिं जानो थांगासिनो दङ आरो गावनि बिपिएफ दोलोनिफ्राय हारसिङै रिजाइन जानो थांगासिनो दङ थासारिया माबायदि जिब्रै नं चिरां दुवारनि थासारि नोंथाङा जे नोंथांनि गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों बिपिएफ दोलोखौ गैया खालामनो हाबाय माबायदि अनुभब मोनदों जोंनियाथ' दहाय शिब सारा बुंलांखाबाय बेवहाय केम्पेइननि गोनांथि गैलिया जोंनि 14 नं चिरां दुवाराव हाइकमान्डआ डिसिसन लानानै बे 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बोरै दैदेनलांनो दायित्व होयो बेनि सायाव गासिबो जाजोबलांगोन जोंहा मानब गेदेर खाम्फा हुदा गेदेर खाम्फा बरग'यारि आरो आंजों मोजां सोमोन्दो दंलायखायो जोंहा गुड रिलेशनशिप दंखायो गतिके बे सम बायदि गासिबो जाजोबलांगोन